हा बेखौ बानायदो दे दे औ इखौ फिथाइखौ दे सुजुथा दे मोजां बानाय दे सानबिर गेदा गेदि जाबाय बै बेकग्राउन्डखौसो फुनगोनांगौमोनब्रा बेखौसो सिंनिखौ दे मा नाम होनदोंमोनलाय नोंनिया बानकानिया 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 आंलाय सिनायफेरानोमोन माथो बानकानियाखौ बानायदों बेहा नैजि नैजि फुनथारनांगौ ना गुफुरजों होजासिगोन दा दे जोबनायाव स्राक सोंबाय मानसियानो गैया अबाव खारलांखो ओइ अनसुमा बानायदो दे वाव नोंनाबो दै साइज जाथारबाय बहा थांनाय सोनिया जोब्बाय नोंसिना र' नायनि गेदा जाबाय मा मिनदों नोंसोरहा मा मिनदों नोंसोरहा हा जेनि ओइ दे नोंनियालाय मा नाम हा मा गामि मा गामि मा थाखोआव फरायो मा थाखोआव फरायो हा से गोलो हाथाया ए सोर लांखो हाथायखौ नों सोरबा लांबाय नो नोंनियालाय हिलाय ए नोंना रावबो लाङाखैना लांनायखौ लाबोफिनजोब्बाय ने नोंनाबो उन्दैयाव लांनाय नङामोन दा हाथाया लांनायमोननो बेनाबो दा लाबोफिनजोब्बाय हाथायखौ वाव ओरैबायदि मोजां बानायबावदों नै बख'जागोन बबेखौ बख'गोन नोंहा कालारा जायाखै खम जादों कालारा खम जादों थां होयोबो दे थाखुमाबाय लाजिबाय दे बेखौ कालारा फुनथार मोजां फुनथार दे बेखौबो मोजां फुनथार दाग्ला दाग्लि फुननो नाङा